Deh, gede misi deh. Hello everyone, welcome back to my new vlog. Dini saya English buंबाय. Oमफ्राय जों दिनै बगामाथियाव थांनो फैदों आरोना हासबेन्ड वाइफ सानैबो ओमफ्राय ब्लगा एसे गोबाव जागासिनो आं थारमाने आंना मबाइला एसे गाज्रि जानानै बेलेगनि केमेरा लानो गोनां जादों आरो आं ओमफ्राय दा जों दा माबायाव थांनो मारदो बगामाथियाव एसे बेलासिनि गिदिंनो आरोना ओमफ्राय दा मानसिफोरा गोजान गोजाननिफ्राय जाखांना फैलायलांबाय जास्ट एसे गिदिंना फैनोसै र' नोंथांमोना देखायलांबाय थानि नायलांबाय थाबानो जाबाय स' र' थांनो थ' थांसै ना बगामाथियाव थांफायनि नोंलाय लाङाबा थांला लांबा थांगोन रायजोफोर दिनै ओरैनो बेलासिनि गिदिंना फैनि आरोना बगामाथियाव ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नुलांबाय थागोन गासिबो देखायलांबाय थागोन थ' लेट्स गो जों नैया आंनि स्कुटि थांगोन थ' थांबाय थानि ना बिबोनां बुद्रुगासिया थांनो मोनैनि रागा गोसोदो र' दे ओंखारदो आंबो दिनै बेसेबां मानसि फैदों मिथिया आरोना ओमफ्राय दा थांबासो नुसिगोन दा बेसेबांसो मानसि फैदों गोबां मानसि फैयो बगामाथियावबो पिकनिक जानो स' सोरबाफोर आंनि भिउस नायगिरि नोंथांमोना जुदि फैयाखैबा खेबसेसो फै नायनो थ' ओरैबायदि मोजां नाङो जायगाखौ थ' देखायलांगोन आरो नोंसोरनो आं दा नैयाव सोरनाव दंफैयो होमबा आं दा आलासिनि नाव दंफैयो थ' देखायगोन नोंसोरखौ दे मानो मा जाखो फट' लानालाय दे दे मिसे दे मोजां दे थालाय मोजां थालाय फट' लानायानो राजि जायो दे साइ सान्दुं दे होथि माजा yes probably फाइनाल गाइस नै जोङो गेट बारबाय गोजाननिफ्राय जानानै फैलायलांबाय नै एसे गोजान जागोन जों दासो गिदिंनो फैदो ओरैबायदि धुला बेयाव थांगासिनो जों मोनसिगोन नै एसे नै सासे थांगासिनो बगामाथि पिकनिक स्पट जायगानि जाखो मा जाखो जोङो फैबाबो हाया थांलांबाय नै आरो गंसेबाव रायजोफोर थांगासिनो जायफोरा गोजाननि जानानै नोंथांमोननो देखायलांगासिनो नै डाइरेक्ट जायगा मोनैबा देखायखानोसै थ' नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअआ एसे गोलाव जागोन दै फारसेथिं स्कुटि सालायदो फारसेथिं गारि माबा केमेरा हमदां ना मा होनो संफोरा डाइरेक्ट कपिराइट जागोन रायजोफोर माबा साउन्डखौ खम खालामनो जानो आङो ओरैबायदि मानसि फैदों दिनै saja. Everybody sound.
आइजोफोर नै जों दा गोजौआव गाखोलांगासिनो दा गोजौआव गाखोनानै नोंथांमोननो देखायगोन बेसेबां मानसि दोङो गाहायाव नुहुरजोबगोन आरो ना गासैखौबो जों दा फार्स्टआव गोजौआव थांग्रोना लानि ओमफ्राय देखायनोसै outstanding मानसि जादों आरो ओरैबायदि मानसि जादों बाबा एक देखायलांगासिनो जोङो एखेबारे गोजौनिफ्राय जेराव बुद्ध मन्दिर दङ बिनिफ्राय देखायगोन आरो नोंसोरनो नैया फुजारिफोर सोरनाव थाफायो बेयाव गोबां मानसियानो नायजायो आरो बेयाव नोंबाय हा बेनिफ्राय नुग्रा जेबो नैया मामाटिनि बे बुद्ध मन्दिर सायाव गाखोनाया टाइमा 3टासिमल'सो आरोना ओमफ्राय जोंखौ गाखोनो होआखैमोन ओमफ्राय जोङो सिनाकिखाय एसे गाखोनानै थाब थांनो बाय आरो नोंथांमोननो गोजौनिफ्राय देखायहरनाय आरोना गाहायथिं माबायदि नुयो स' जाबाय मोस्रोम फिसा बायदि नुहुरदों नै आरो जोबोर नाहर पिकनिक जानायखौ नै ओरैबायदि मानसि राफ्टिं गाखोगासिनो नै राफ्टिं This is called Bogamathi. ओरैबायदि मोजां नाङोना फैबाय थाबाबो जों इन्ट्रेस्ट नाङो आरो थाबाय थानो ओमफ्राय बेयाव 3टानिफ्रायनो सायाव गाखोनो हायाखै आरोना मानो होनबा नैयाव मानसिफोरा जाना लोंनानै फैनानै गाखोनानै बायसा जानो हागोन ना गोजौ नालाय बहुत गोजौ गोलैलांबा माबा बेबायदि रिक्स थायो नालाय ओंखायनो 3टानिफ्रायनो गाखोनो हायाखै आरोना ओंखायनो बन्द' खालामदो दा गोजौआव मानसि दङ दा जों न'नि सिनायनायखाय एसे चान्स होबाय आरो गाखोनो नोंथांमोन एसे देखायहरबाय ओरैबायदि साउन्ड पलिउसन जादों मा मोनसे गानखौ खोनासंनो सोरनि मेथाइ दामनायखौ खोनासंनो ओरैबायदि बिदि जाना दङ थ' गाहायाव थांनानै देखायजोबनोसै नोंथांमोननो गोजौआव बारा गोबाव थाबाय थानो हायाखै थ' गाहायाव थांना देखायनि दाउर दे Gimana itu? Kapal itu? Songkreng aja gitu ini. Hah? Dia sangkai? Sang. Anda? Oh iya. Bogri kita. Songkreng. Bogri buat itu kah? Hei. Katam tuh rapi, yakin dulu aja ya sir. Hah? Katam tuh rapi. Kinam itu. Songkreng tuh rapi itu lo jabi ya. Itu lo na dong, saya suwe. Nah, tapi sawatnya jabu. Bisi na or sawatnya yang ভাল নহয়. ভাল নহয়. Songkreng ada di gitu nih. Coba. Apel Bogri. Putra, baru. जेरावबो मेन सिबो खालि जायगा गैया एकेबारे गासैयावबो मेथाइल' दामनाय थ' इमान भिडिअ लानो हायाखै आङो एकेबारे सबावबो मेथाइ दामनाय मोसानायल' खालि आं गैया जायगाया आं कपिराइट क्लेम फैजानो गिनानै थारमाने भिडिअखौ इमान लानो हायाखै नोंथांमोननो दैखौ देखायनि
इसोर सानैयाथ' बगामाथियावनो जोनोम जानाय मानसिफोरालाय नोंसोरनिया बगामाथियाव जोनोम जानाय ना हा आउटस्टेन्डिं जागालै बा सानसेबो मानसियानो जोबा ओरैबायदि फैबाय थायो मानसिफोरा बहानिफ्राय फैयो हमनानै मोना Hah? Das nein, ich werde raus. Mari gini bangun. Hah? Mari gini bangun. थांलालै थांला थ' रायजोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो इनकाम आरो ना आंना थारमाने गप्र लाबोनाया थारमाने आं इमान चार्ज होआखैमोन थारमाने माबाखौ गप्र बेटारिखौ ओमफ्राय दा बेटारि पार्सेन्टआ बारा गैला सुइच अफ जासिगोन बगामाथियाव फैनाय भिडिअआ बेखिनियानो जुदि जायफ्रा नायजोबदो थेंक्स फर वाचिं जुदि मोजां नांदोंबा भिडिअखौ नायनानै लाइक शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' थेंक इउ बाय